आंबो रोंनाय नंलामोन आंनि आइडियाव मारैबा बिदिबा बोरै जाथावगौ। खुलुमबाय जोंनि बर' हारिनि गासैबो रायजो राजा नोंथांमोन बिएम सोदोबसोनाय नायगिरि रायजो राजा नोंथांमोन दिनै फार्स्ट आरो गोबां गोग्गाथाव गावखौनो गाव मोनदों आं मिथिनो मोनदों आरो बेवहाय फैनानै आं बाराबो मिथिबावाखैमोन दासो जास्ट मिथिनो मोनबाय नैबे आबैखौ जे बे आबैया बर'नि गेजेरावनो माने मा होनदों रिपाब्लिक डे आवहाय दिल्लीयाव थांनानै मोसाहैनाय हान्जायाव दंफायोमोन आबैया आरो लोगोसे भारत माता मोनसे प्रग्राम बै समावहाय आरो बे प्रग्रामावहायबो बर' हारिनिफ्राय हान्जायावहाय नैबे आबैयानो दख'ना गाननानै भारत माता जादोंमोन होननानै बेखौ आबैया खोन्थादों। आबै नोंसिनि सिगां सोरबाफोर थांजेनबावदोंमोन नामा आरोबाव ओरैनो बे आफिएना नङा बे माबानिया 26 जानुवारिनिया 26 जानुवारियावथ' जोंनि सिगां थांनाया जोंनि गामिनानो आंनि मिथिनायाव आरो आबौ बर' हारिनि गेजेरावहाय बर' हारिनि गेजेराव जोंनि बे माइ गायनाय मोसाहैदों बिसोरो थार्ड प्राइज मोनबोदों आरो बिदि आरो होमबा बर'निफ्राय माने जों फार्स्ट प्राइज मोनबोबाय बागुरुम्बाजों ओमफ्राय बिसोर माइ गायनायजों थार्डखौ मोनबोदों। ओमफ्राय मा होनदों आबैया बिनि उननिफ्राय माने फिल्मफ्राव गाखोना गायाखै ओरैनो बे मोसानाय फिल्मफ्रावथ' आङो गानो मोनाखै खालि बे गोदो बिथराइ दंमोन नालाय बिथराइ आफादाव जोंखौ मोसानायाव लाफायोमोन आरो मोसानाय बे इन्डियान मेपखौबो लायनाय आं इन्डियान मेप एरखांबाय बे बाबु उन्दैयाव फिसा साथामनि उनावनो एरदां हाउस जानानै आंना बोराया बिराद सिदायै आगर एरो नालाय मोजां मोननानै ग्राफआव इन्डियान मेपनि आखिनानै ग्राफ दानना होनायखौ आं नायनानै एरदोंमोन इन्डियान मेपनि। बियो बेसेबां मायथाइयावहाय एरनाय बे माने बैयाव सिलभार जुबुलि जाबा हाखु दाखु एरनानै आङो बैयाव जादोंमोन जे 27 सिलभार जुबुलि जादोंमोन जे बेखौ नायहोनो होननानै आङो 15 दिनजों हादों। ओमफ्राय मानसिफ्रा टेक्सटाइल हेन्दलुमनि बे माबायाव प्रडाक्सनाव माबा खालायग्राफ्रा मेपखौ लांफैयो आरो हाया होफैफिनजोबदों माने आइडिया बाहायनांगौ नालाय आंबो रोंनाय नंलामोन आंनि आइडियाव मारैबा बिदिबा बोरै जाथावगौ नैबेखौ बे सागर जाबाय नालाय बे दैखौ देखायथारनांगौबा ओमफ्राय नैबे स्टेटखौ देखायथारनांगौबा T1 बे चाइना जुद्धनिखौसो बोराया होनो बियो दानायनि नङा बै जुद्ध बै नैबेजों देगार हाबनाया बै चाइना जुद्धनिखौ देखायदों आरो नैबेना बेबायदि आरो होमबा गिदिरथारमोन ना चाइना जुद्धआ आजां गाजां एखे माबा अरखौनो होनो मोनै मायै बेबायदि थानांदोंथ' जोङो बे चाइना ओमफ्राय गोदोनि दिनावहाय मा होनदों आबैया जेब्ला थांदोंमोन बे 1952 नामा स' बे हिसाबैनो बै समावहाय बैसोआ बेसेबांसो आंनाथ' 52 नङा 57आवसो आङो आङो बे 15सो जागौमोनदां आन्दाजाव 15सोसो जाबायमोनदां 15 होमबाथ' फ्रिडम इन्डिपेन्डेन्स समावनो आबैया जोनोम जादोंमोन ना होमबा समाव इन्डिपेन्डेन्ट 1947 नि सिगां बे फ्रिडम समाथ' बे जों मिथिनायाव जाबाय बे समाव मिथिखायोमोन मिथिबाय मिथिखानायमोन होमबा माने एसे 1938 फोर जागोन दां मानो होनबा मिथिखानायमोन बे समाव ओमफ्राय गासै बेवहाय मोसाहैनाया साबेसे होनदोंमोनलाय 22 जन हिनजावफ्रा 22 जनमोन आरो ओमफ्राय आं दा बावबायबो हौवाफ्राथ' माने बोराय थांनायजों बै माबा सेरजा दामनाय आरो बे ग्रुप लिडार आदा बिसोर थांनायजों गासै हौवाफ्रा 15 जनसोआनो जादोंदां बारगोनसो आरो
ओमफ्राय बे उस्ताद कामिनी कुमार नार्जारी होनना बुंनाय बे थांगोन ना? बेथ' जोंनि दिनाव गैला जों खारलांनांदों एसे गाव एसे दाय बायदि जानानै अ माबा मोनसे खामानि मावदोंमोन एसे माबायानो जादों दा बिनि गथ'आबो थिबखायाव हाबा जानानै दं हिनजावसामोन बेबायदि आरो हिस्ट'रिया बेबायदि आरोना औ ओंखायनो जों मोनाखिसै बेखौ बेबायदि आरो मोसाहैदोंमोन बिसोरनो फोरोंबाय आरो औ बै आगयफोरखौ फोरोंदों ओमफ्राय बिनि आगय बे कामिनी कुमार फैनायनि आगयनो बै बिष्णु राभा मोनहा गोसोखांनानै पार्टी गठन खालायखानाय जोंनि गामियाव बे आदामोनजों बेबायदि जानाय आरो बिष्णु राभानिया औ बिष्णु राभा बिराद मोजां माबायो ओमफ्राय जोङो माबा ओरैनो गोदो बे भुपेन हाजरिकाया डकुमेन्टारि फिल्म थिखांफैदों नालाय बेवहाय दं आरो जोङो मोसानाय उन्दै उन्दै बैसागु जानाय बिदि आरो ओमफ्राय माहुर बन्दुरि फिल्म प्रतिमा पान्डेमोन बेवहायबो दङ आरो बेवहाय जोंखौ फिल्म माबा माहुर बन्दुरि फिल्म ओरैनो नायहोफैबा नायनायाव बेनिफ्राय मा जोंखौ नायहोबा गिथावथाव जाबाय सिनेमाफ्रावथ' जोङो दैयाव बाज्रुमनाय मानसिखौ गैथारलाखौनो साना होमबा गोदो आरो गोदोथ' सिनेमा नुखाया बै समाव बाइस्कपसोमोन राव गैयै बेनिफ्राय उनाव बे माहुर बन्दुरिखौ नायहोबा जोंखौ मोसाहोदों बै नवासारा होननाय गाथोन बैथिंजाय लामा थाबायहोदों दै सेराव बे थाबायहोनाया उनाव बोरै जाखो बिराद फालो फालो मैदेर उनावसो जोंखौ थाहोबाय होमबा माथो थगायोलाय सिनेमा नंबायदि बिदिसिम आरो बेबायदि जायो मिन्थिया नालाय गोदो ओमफ्राय नैबे कुइसनखौ नैबे मोनसे सोंथि जेनेबा आबैया दहाय बुंदोंमोन जे दिल्लीयाव थांखांनानै बिल्डिं सिल्डिं नुवाखैमोन होनदोंमोन जेब्ला बिल्डिं सिल्डिं नुदोंमोन अब्ला बे समाव माबायदि फिल जादोंमोन माबायदि मोनदांदोंमोन बे समावथ' जोङो बेफोरबायदि न'आव थाथारग्रा ना थाथ'ग्रासो नुदोंमोन जोङो फार्स्ट बिल्डिं गाखोनाया माबायावथ' थम्बु गिदिर गिदिर खोबनानैसो दोनो बै माबायाव 26 जानुवारियावबा खेमसो बिराद गुवार ओमफ्राय बिदिनो दुगैनाय दै फुदुंबाय थायो मायो मुगैबाबो बे दैजों दुगैनांगौ जोङो सुइपारनि हिनजावफ्रा दै जानबाय थानांगौ हयथ' गुसुआ डिसेम्बर जानुवारि अयथासार गुसु जायो बे गुसु बेबायदि आरो ओमफ्राय बे बिल्डिंनि खोथायाव जोङो माने बिनिफ्राय गोलैबाथ' मानसिया थांखानाय नङा नंग्रा बिदिमोन आरोना बे समाव ओमफ्राय ओरै जोंनि क'क्राझारावथ' हटेलानो मोनसेल' स्टेसनथिं टाउन हटेल दंमोन बिल्डिं मोनना बियो ओहो बिल्डिं नङा गेग्रेबग्रेबसो दंफांनि बे फार्स्ट बिल्डिं होनना बुंबा बे अमिय उकिलनि न' लुजेनदों क'क्राझाराव औ क'क्राझाराव बेसो लुजेनदों गोदो गोदाय नङाबा बिल्डिं होननानैबो नुफेरा बै सारियालि जे पुलिस पइन्ट बिनि ओरै खनायावमोन ना बिनि न'आ ना औ अमियनि न'आ बिदिमोन ओमफ्राय दा गैला औ बेनोमोन आरो बेनानो आगय ओमफ्राय कारेन्टखौथ' नुफेरखाया नालाय कारेन्टखौनो सुइचखौनो होनो गियोमोन जों बिदिसिम जादों आरो ओमफ्राय सुइचखौनो होनो गियो माने खानायखौबो बे खाथियाव गसंगियोमोन होनसै नालाय खानायजों थाब बोसिनो होनसै नालाय ओरैनो नुवाबाबो रायलायोमोन नालाय गोदोनि बिराद सोलायनाय नुबायना आबै दायो दानि सोलायनायावथ' आं गावखौनो ओरै नंबाय आरो आं बेबायदि सोंफैजागोन बा सोंजागोन बेफोरबायदि होनना मिथिबा गोदो फट'फोरखौबो मेरला लाबोनो हायोमोन ओमफ्राय आंनि भाइग'खौ
आङो बिराद गिदिर मोननानै लाबाय नोंगौथ' हिस्ट'रियावहाय दा आबैया दंफायो मानो गिदिर मोननानै लादों आङो प्रिथिबियाव उजिनानै थानोनो जायगा गैयि बायदिसोमोन आंनि थाखाय भाग्यआ आं बिराद उन्दैनिफ्राय बिमा बिफा गैया आरो आंनि आयंआ गोदो साहिबफोरनि ट्रेक्ट'र होनोमोन आरो कालेक्सन खालायना हरग्रा ट्रेक्ट'र खांग्रा आयंआ साहिबफोरनि ओमफ्राय आयंनि फंबाया आफा ओमफ्राय आफामोन थैजोब्बाय दाना आफाया फिसा हौवा गैया ओमफ्राय आंखौ फिसा हौवा मोनो खोमा होननानै गोदो आइहा गोदो फिसा हौवा मोनगौबानो रायजोफ्रा हाबा होना होदोंमोन आरो आंबो हिनजाव उजिबावबाय बेबायदि जानानै बाहागिफ्रा 80-90 बिगासो हा मोनबाय आरो फिसा हिनजावा बे समाव अधिकार गैया हा मोननो बे साइन्स कलेजआ 20-22 बिगा आफानि गोदो बाहागिफ्रा मोननानै फानबाय आरो बै माबा बास स्टेन्ड गोजाम गोदो ओरैनि बहायबो 20 बिगासो दं बहायबो बे बाङालिफोर बिराद बुरजा हा मोनदों आगोल जेब्ला आबैया बे समाव संसार जायोमोन उन्दैसो बे उन्दै समावहाय मुस्लिमफोर गैनि गामि बेवहाय जोंनियावथ' मुस्लिमफ्रा ओरै दङ दावराइसारा खर'सारा नुवासारा ओमफ्राय गोदोनि मुस्लिमा जेबो गाज्रि नङा हाबा खालायगोन जायनाव लाव फान्थावा बायनानै थाया होफैजोबो बिराद मोजांमोन आरो मिटिंखौ गावसिनाव खालाया जोंनाव गामियाव ज' खालामफैयो ओरैबायदि मोजांमोन ना दानियाथ' ओमफ्राय आंनि बे जिबना ओरैबायदियाव मोजां जादों जवाहरलाल नेहुरुआ जेला सम्पतिखौ गोदोनि जमिदार साहिबजों जुजिलायनो हानाय ओमफ्राय इन्दिरा गान्धीनो होलांथारनांगौ बेहा हिनजावफ्रा मोनाबा इन्दिरा गान्धीयाथ' बोरै होलांजालायखो ओमफ्राय हिनजावफ्राबो मोननाय अधिकार खालायनायावसो आं मोनदों बै समावहाय आयेन दाबाय बे आयेन दानायावसो आं बे हाफोरखौ मोनफैनाय जाबाय आफानि हाखौ बेवहाय क'क्राझारावहाय जि दायो टाउन डेभेलप नुदों आबै बे समाव दायो जेनेबा दाथ' बिराद मानसिफोरनि न'खर दं सिगां बेसेबांसो न'खर ओरैनो सानहरनो हालायगोन ओरैनोबो जों राजा जों उन्दैनिफ्राय ओरैनो खाथि खालानि गामिफ्राबो भातारमारिखौ एसे गिदबलायनाय गिदिरखा गामिया गिदिरखाथार गिदिरखामोन ना ओरै हारसाफारा नांहैनाय आरो ओरै बिदि गिदिरखा